BPF नि इलेक्शन मेनिफेस्ट'आवहाय नुनो मोनदों माखासे जाथिफोरनो ST मतामत होनायनि खोथा आरो बेखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां दावराव जागासिनो जों नुनो मोनदों सार आरो लोगोसे ST होनायनि सायाव नोंथाङाबो सापर्ट दं नामा सार बेनि सायाव मा बुंनो सानो? नायदों बे BPF नि इलेक्शन मेनिफेस्ट'आव मा लिरदों बेखौ आं नायदों आं बेखौ ससियेल मिडियायाव नुदों दा बेयाव मेनलि ओरै लिरदों आं बेखौ खोन्थाजासै BTC आव थानाय कच राजबंसि आरो आदिबासि हारिसाखौ ST प्लेन महरै सिनायथि होनायनि थाखाय BTC खुंथाया एसेयावनो गनायथि होना मिरु सरकारनिसिम दैथायनाय बिथांखिनि सायाव हानजानि मददआ इयुनावबो थाबाय थागोन बेखौ लिरदों BPF आ गावसोरनि इलेक्शन इस्ताहाराव बेयाव बुंनाय जादों थारमाने जे कच राजबंसि आरो आदिबासिनो जा बिसोरो प्रप'जाल लिरना हरबाय बिसोरखौ ST होनायनि सायाव आगोलाव मा लिरामोन दा बे लिरनायनि जायनाखि गावसोरनि लिरनाय जायनाखि सापर्ट मदद बे मददआ थाबाय थागोन होननानै बेयाव लिरनाय जादों दा बेखौ नायोब्ला जोङो बिदिब्ला बिसोरो मा लिरामोन बे बै गुदिनि बिसोर लिरना हरनायखौसो जों नागिरनांगौ जायो जे मा लिरना हरामोन बिसोरो बे राजबंसि आरो आदिबासिफोरखौ ST खालामनायनि सायाव बिसोर मा लिरना हरामोन बेखौ जों नागिरनो गोनां जायो मा लिरमारा बिसोरो दा बेखौ नागिरनानै आङो BPF नि नेताफोरनाव सोंहरनाय जाबाय आं इमानुएल मुसाहारिनावबो BPF नि सेक्रेटारि बिनाव सोंनाय जाबाय आरो मनेस्वर बर' बिनावबो सोंनाय जाबाय दा बिनिफ्राय आं खबर मोननाय बायदिब्ला BPF आ 2008 आव भारत सरकारनो मोनसे लिरना हरदों बे जाबाय जे थाखानाय जायनाखि ट्राइबेलफोरनि खुनु खथि खालामाजासे कच राजबंसि आरो ST खौ जुदि आदिबासिखौ जुदि ST बानायोब्ला जों बेयाव मदद खालामगोन जों बिनि सायाव बिरोधि खालामा होननाय बिदि मोनसे प्रस्ताबसो लिरना हरदों बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों आं बिथांमोना मिथिदों दा बेनि बायदि आङो बे गुबुन मोनसे बिसोरनि आगोलाव हरनाय रेकर्ड गैया दा बिदिबा क्लियार जे थाखानाय ट्राइबेलफोरनि जायनाखि खथाफोर मोनथायफोर बे मोनथाया खथि जायाजासे कच राजबंसिफोरनो आरो आदिबासिफोरनो ST होनायाव BPF आ बादा गैया जों मदद खालामगोन बेखौ होननाय जाबाय नैबे माबानि गेजेराव जायनाखि इलेक्शन इस्ताहार बेखौ बुंनाय जाबाय बे रोखा जाबाय दानिया फैदो जे राजबंसि आरो सावथाल बा सय जन'गोष्ठीफोरखौ जे जोङो माबे समाव सोरखौ ST जाहोनांगौ होननानै बुंबोआ दा बेखौ जों एसे नायनि दा जों नुदों दा बे सय जन'गोष्ठीखौ आसामाव ST होनांगौ होननाय बाथ्राया दिनै राजनितिनि मोनसे एजेन्डा बायदि जाबाय पार्टिफ्रा आफादफ्रा बिसोरनो ST होनांगौ बुङो बयबो बुंगासिनो दङ दा खिन्थु ST होनाय जायाखै दा सोर आफादा बिसोरनो ST होनांगौ होनना बुंदों दा बेखौ आं एसे फारि फारिजों खोन्थालांनो सानदों दा नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रिजलिउसन बे 19/6 मार्च मासनि 2006 19 तारिख मार्च 2006 आव बे लिरनाय बे बड'फा हाउस बे बागानजों थानाय बेनिफ्राय लिरदों बेखौ लिरदों रोनगोरा नार्जारि ओमफ्राय बे लिरदों आक्रासनि प्रेसिडेन्ट बिश्वजित रय बिसोरो आक्रासजों जयेन्टलि मिटिं जादों बे जयेन्ट मिटिं जानायाव बेयाव मोनसे प्रस्ताब लादों बिसोरो बे प्रस्ताबा जाबाय नैबेयाव आं फरायना होनि रेजलिउसन नाम्बार 2 आव लिरदों बेयाव ASU is in favor of the solution of the cause Rajbangshi shielding issue as ST under the separate category without affecting the rights and privileges of the existing ST of Assam. माने कच राजबंसिनि ST जानायखौ बिसोरबो माने लुबैयो बिसोर बिनि जायनाखि समस्याखौ समाधान खालामनानै लुबैयो होननाय जादों दा बिसोरनि ST खालामनायाव जाहाथे जायनाखि थाखानाय STफोर बिसोर एफेक्ट जाया खथि जाया बिसोरनि मोनथायाव खहा जाया बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बिसोरनि थाखाय आलादा मोनसे माने प्रिभिलेज होनांगौ बे बाथ्राखौ बे बुंनाय जादों आरोखि आलादा केटेगरियाव सोनांगौ बे बाथ्रा बुंनाय जादों दा अदेबानि बेयाव बुंनाय जाबाय
खोथाया खुला जे राजबंशिफोरखौ एसटि होनायाव एबसुआबो आपत्ति गैया माथ्र जादों मा बे एसटि होयोब्ला जाहाथे थाखानाय एसटिफ्रा जाहाथे खुथिया बेल' माने एसटि जानांगौ बिसोरबो बेखौ बुंनाय जादों आरोखि दा बाथ्राया बेनो जादों दा जोङो एसटि बानायोब्ला उइदाउट एफेक्टिं होननाय बाथ्रा थाया आरो एसटि बानायोब्ला अबेबा मोनसे थाखानाय जाथिया थाखानाय एसटिया खुथिया बेबो नङा एसटि जायोब्ला खुथिया हागोन एसटि माने एसटि बे आरोखि ओमफ्राय लोगोसे जोङो माने एसटि जायोब्ला बेखौ आलादा मोनसे केटेगरि खालामनानै एसटि खालामनाय बे कनस्टिटिउसनाव बे प्रभिजन गैया दा बेखायनो नों एसटि जायोब्ला एसटि जाखागोनखा आरो एसटि जायोब्ला बे जोंखौ एफेक्ट खालामगोनखा दा मोनसे नैबे स्टिकजों बे एसटि जानायखौ माने स्वीकार खालामना लानाय जादों माथो बुंनायबो जादों बे माने एसटि जायोब्ला जाहाथे जों ट्राइबेलफ्रा खुथिया माने बे मोनसे पलिटिकेल मोनसे माने कन्टेन्ट जाबाय आरोखि बे सेन्टेन्स जाबाय आरोखि माने जोंखौ जाहाथे जोंनि मानसिफ्रा गाज्रि मोना बे गाज्रि मोननायखौ मोनसे माबानो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरोखि दा बेल' जादों दा बेबायदिनो आरो बेल' नङा बेबायदि सेम स्टिकखौ दा नोङो एबसुआ उनावबो हरदों पिआर खिन्दिया जेब्लानाखि माबा जादोंमोन ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारनिफ्राय एसटि एसि माबायाव जेब्ला जायो बियो बे समाव माने एबसुनिफ्राय हरदों ओमफ्राय ट्राइबेल समावबो हरदों जे माने खुनु एफेक्ट खालामाजासे ट्राइबेलफोरनि क्षति खालामाजासे एसटि सिटआव होनायाव जोंहा आपत्ति गैया बे बाथ्राखौ बै समावनो बुंखानाय जादों आरो इभेन प्रमद बर'आबो बे बाथ्राखौ जेब्लानाखि बे सिट जायो बिटिसिनि बे समावबो बेखौ बुंदों आरो हरदों आरो बिनि बादैबो दा आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो तरुन गगৈ मन्थ्रि थानाय समाव चिफ मिनिस्टार थानाय समाव गोबां बेबायदिनो प्रप'जाल हरदों केबिनेट डिसिसन लानानै बिसोरबो हरदों एसेम्ब्लियाव इभेन बिसोर माने माबा खालामनाय एसेम्ब्लि मोनसे कमिटि दानानै स्पिकारनिफ्राय बिसोर माने प्रप'जाल दैथायहरनाय जादों जे 6 जनगोष्ठीनो एसटि होनांगौ होननाय बेखौबो हरदों दा बेबायदिनो गोबां खेब हरदों ओमफ्राय खिन्थु बे 6 जनगोष्ठीनो एसटि जानांगौनि माबाया प्रप'जाला रिजेक्ट जादों बिसोर दिनै 6 बार रिजेक्ट जाबाय राजबंशिनि जानाय प्रप'जाल बे 6 बार रिजेक्ट जाबाय बिसोर एसटि जाया होननानै बिसोर एसटि खालामनाय जानाय नङा होननानै 6 बार रिजेक्ट खालामनाय जाबाय आरो बेल' नङा तरुन गगैनि उनावबो जोंहा दा जेब्लानाखि माबा फैयो हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार जायो बिजेपिनिफ्राय बे समावबो बिसोरबो अनेक खोथा होदों बे 6 जनगोष्ठीखौ जों बिजेपिया माव फैयोब्ला जोङो एसटि होगोन बे बाथ्राखौ हेमन्त बिश्व शर्मा अलरेडि बुंबोदों आरो बिनि बादै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बेबो फैनानै बे बुंलांदों जे 6 जनगोष्ठीखौ जों एसटि खालामगोन बे बुंदों इभेन प्राइम मिनिस्टाराबो बुंदों जों माने एसटि खालामगोन दा बाथ्राया जादों एफा गिदिर गिदिर खोथा बुंनाय एफा गिदिर गिदिर मानसि बुंनाय बे खेथ्रआव मानो दिनैसिमबो 6 जनगोष्ठीया एसटि मानो जादिया राजबंशिफ्रा दिनै मानो एसटि जादिया आदिबासिफ्रा मानो एसटि जादिया आदिबासिफ्राथ' दिनै अनेक बिसोरनि माबानो माने ट्राइबेल वेलफेयार मन्थ्रि जाबाय आरो एसटि कमिसनाव बे सावथालफ्रानो दंमोन आरो दानि प्रेसिडेन्टआबो जेनेबा बिसोरनि ग्रुपनियानो बिसोरनि हान्जानियानो दा बे खेथ्रआव मानो बिसोर दाबो जादिया मानो खालामनो हादिया मानो थाबथादो दा जों बेफोर खारनखौ दिनै नागिरनांगौ दा जों ओरैनो एसटि खालामनाय नागिरदों अनेक उमुगा दायथ' सोलायनाय दा बेजों जों माने गावजों गाव दाय होलायनायल' जागोन बे माने पलिटिकेल लाबालाब नागिरलायनाय आरोखि बिनि सारा जेबो जानाय नङा आरोखि बे एक्सुवेल फेक्टआ मा खारनाव जानो हायाखै बेखौ जों नागिरलाबानो हनै माने पिपिबा माने माबा हरबाय प्रप'जाल हरबाय माबाफोरनो राजबंशिफोरनो आदिबासिफोरनो एसटि खालामनो थाखाय ओरै होननाय बाथ्रा हनै एबसुआबो ओरै होदों माने 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनायाव आपत्ति गैया होनना बुंदों हनै ट्राइबेलफोरखौ बुंदों बेफोर जिनिसा माने दाय होनाय बिदिनो जायो आरोखि दा नंगौ बे सेन्सिटिभ इस्यु हिसाबै बे सेन्सिटिभ इस्युआव जों माखासे खोथा बुंब्ला जाथिया सेन्सिटिभ नांगोन मोदोमाव नांलायो बेखिनिल' खिन्थु बिनि बादै एसटि खालामनो हागोन ना हामारा एसटि जानायनि बेलायाव माबा मोनसे माबा दं नामा बादा दं नामा जों बेखौ नाहरनांगौ आं गिबियावनो बुंनो सानदों एसटि जानाय खेथ्रआव फार्स्टआव बे जोंनि संबिधाना मा बुङो आं बे संबिधानखौ एसे बुंनो सानदों नैबे माने दा कनस्टिटिउसन अफ इन्डिया बे भारतनि संबिधान बे दा बेयाव नोङो नैबे माबाखौ लिरदों बेयाव 366 आर्टिकेल
366 आर्टिकेलनि 25 क्ल'साव लिरदों आरोखि बेयाव लिरदों शेड्युल ट्राइब मीन्स such tribe or tribal communities or parts or groups within such tribes or tribal communities as are deemed under Article 342 to be scheduled tribe for the purpose of this constitution होननाय जादों आरोखि जाय ट्राइब्सफोर बे ट्राइब बा ट्राइबेल कमिटि बेफोरखौसो ट्राइबेल खालामनाय जायो आरो बिसोर ग्रुपफोर बेफोरखौ खालामनाय जायो आरो बेखौ माने 342 आर्टिकेल भारतनि कनस्टिटिउसननि बेजों बिसोरखौ एसटि बानायनाय जायो ओरै होननाय बेयाव लिरनाय जादों दा बेयावनो कुइसना फैयो ट्राइब्स होनबा सोर बुंनाय जादों ट्राइब्सआ सोरखौ आरो बे ट्राइब्सफोरखौ बोरै ट्राइबेल बानायनाय जायो दा बे ट्राइब्स होनना बुङोब्ला बिनि डिफिनिसना बेखौ बुंनाय जादों ट्राइब्स माने थागिबि फिसा माने जायफ्रा थागिबि फिसा बिसोरो ट्राइब्स होनना बुंगोन दा आसामनि खेथ्रआव जों बर'फ्रा ट्राइब्स आसामनि थागिबि फिसा एबरिजिन बे सान अफ दा सयल बेखौ होनना बुंदों आरोखि बे जायगानिनो ओमफ्राय लोगोसे असमियाव खिलन्जिया होनना बुंनाय जायो भुमिपुत्र होननाय खोथा असमियाफ्राव बेनो खिलन्जिया जों ट्राइबेलफोर दस्राफ्रा नङा अनलि बड'स अनलि जादों ट्राइबेल्स दा जाय रिकगनाइज 14 ट्राइब्स आसामाव गासै 14 ट्राइबेल्स दं दा रिकगनाइज ट्राइबेल्सआ 14 आसामाव बे 14थाल' आसामनि भुमिपुत्र बिसोर खिलन्जिया बिसोर सन अफ दा सयल बिसोर थागिबि अरिजिनेल पिपल अफ दिस माने स्टेट अफ आसाम बे 14 जाथिल' आरोखि दा बिनि बादै माखासे ग्रुप फिसा फिसा दंबायो दा बिसोरो माने ओरैनो गावसिनि आइडेन्टिटिखौ लाखिनो रोङैखाय गावसिनि परिचयखौ लाखिनो रोङैखाय दस्राजों एसिमिलेट जानायखाय बिसोर ट्राइबेल जानो हायाखिसै दा बे फार्स्ट एन्ड ग्रुप्स होननाय खोथा बेयाव बेनो फैदों आरोखि बे कनस्टिटिउसनाव बुंनाया दा ट्राइब्सनि डेफिनेसना बेनो जाय माने थागिबि फिसा अरिजिन फिसा बे मोनसे जायगानि बिसोरसो ट्राइबेल जायो दा आसामाव जों थागिबि फिसा अरिजिन फिसा जोङो बे हानिनो भुमिपुत्र बेनो जोंखौसो ट्राइबेल बानायनाय जायो आरो UN चार्टारावबो बेखौनो बुंनाय दं जाय माने अरिजिन माबाफोर इन्डिपेन्डेन्सफोर बाहेरानिफ्राय फैनानै थाफैयाखै सोरबा माने माबा लाबोजायाखै बा सोरखौबा गाग्लोबनानै थाफैयाखै बेनिफ्राय जोनोम जानाय बे हानिफ्राय बुजिनाय बेसोरखौसो ट्राइब्स होननाय जादों आरोखि आरो साइफ्राबो बेखौनो बुंनाय दं जेब्ला साइफ्रा बेयाव आसामाव फैनाय थाफैयो आसामाव फैनाय थाफैनाय समाव बिसोर बे समाव अनलि बर'फोरखौ लोगो मोनदों बे कसारिखौ लोगो मोनदों आरो बिसोरनि बे जों अरिजिन मानसि बिसोरनि अरिजिन ट्राइब्स दा आहम थामफ्रा बिसोरो बे जायगानि अरिजिन नङा बिसोर बाहेरनिफ्राय फैनाय बिसोरो गाग्लोबनानै थाफैनाय मालाय रायजो सेरानै थाफैनाय बिसोरो दा उथे बिसोर ट्राइब नङा बे जायगानि ओमफ्राय राजबंसि बेखौ होनना बुंदो सावथाल होनना बुंदो सावथालफ्रा दिनै बे जायगानि अरिजिन मानसि नङा सावथालफ्रा बिसोरो बाहेरनिफ्राय फैनाय जे 1929, 30, 32, 34 बेफोर समफ्राव माने बे सदनापुर माने दानि माबाफोर झारखन्ड माने बिहार इउपि बे जायगानिफ्राय बिसोर माने साइफ्रा साहा बागाव टि गार्डेन सोर लाबोदों बिसोरो दा उथे बिसोरो बे जायगानि अरिजिनेल ट्राइब नङा दा ओंखायनो बिसोर बे जायगानि ट्राइब नङैखाय बिसोर ट्राइबेल जानो हाया माइग्रेसनाव फैनाय मानसिया खिन्थु ट्राइबेल जाया दा बे मोनसे बे नैबे क्राइटेरिया आरोखि माबानि भारत संबिधाननि बे मोनसे नियम होखानाय नियम बे नियम बादियै जोङो दा भारतनिफ्राय फैनानै थाफैनाया ट्राइबेल जाया राजबंसिफ्रा ट्राइबेल जाया सावथालफ्रा ट्राइबेल जाया राजबंसिफ्रा मिक्स जाबाय जेरै बे बेंगलिफ्रावबो दङ बिसोरो बेंगलनिफ्राय फैनाय दङ आरो बिसोर बेंगलाव शेड्युल कास्ट जाबाय कास्ट आरो बिसोर कास्ट होनना बुङो दा बेंगलाव कास्ट फैदों शेड्युल कास्ट आरो मोनसे शेड्युल कास्ट रिकगनिसन मोननाया संबिधानाव बिसोरो मोनसे स्टेटआव बिसोरो ट्राइबेल जाया आरोखि एसटि जाया दा दिनै बिसोर बेयाव फैनानैबो एसटि जाफैया बिसोर शेड्युल कास्टआव बिसोर माबायाव मोनगोन रिकगनिसन मोनगोन ओबिसि मोनगोन आदार गड क्लासाव मोनगोन खिन्थु बिसोर ट्राइबेल जाया आरोखि बे कनस्टिटिउसनाव बे गैया दा सावथालफ्रा बाहेरनिफ्राय फैनाय बिसोरबो जाया दा बे रोखोम जुदि जायोब्ला सोरबा माइग्रेसनाव फैनानै जुदि ट्राइबेल जालायनाय जायोब्ला दा दिनै बर'फ्राबो बा ट्राइबेलफ्राबो गोबां दङ जायफ्रा दिल्लीयाव थाहैनाय दङ सोरबा बम्बाइआव केलकाता थाहैनाय दं अब्ला बिसोरखौबो नोङो ट्राइबेल स्टेटास जानांगोन जाय माइग्रेसन थाहैनाय दा गथे बेफोर ग्राउन्डआव जाय माइग्रेसनाव फैनाय बे माने ट्राइबेल जाया दा बेफोर ग्राउन्डआव दिनै जायफ्रानोखि ट्राइबेल जानो नागिरदों बे ग्राउन्डनि थाखायनो नैबे कनस्टिटिउसननि थाखाय बिसोर जानो हाया दा बिनि बादैबो आरो मोनसे माने माबा हरदों 1965आव UN BN लुकुर होननाय 1965आव BN लुकुर होननाय बेनो मोनसे माने कमिटि दानानै जादों बे एसटिफोरखौ बोरै बोरै खालामनाय जायो
आरो बेखौनो लखुर कमिटि होननाय जादों 1965आव लखुर कमिटि दानाय जादों बे लखुर कमिटिया डिटेल्स मोनसे रिपर्ट नायदों ट्राइबेल आफेयार्सखौ बानायनाय जायो दा बेयाव लिरदों बेयाव लखुर कमिटि लिरनाय बादिब्ला फार्स्टआव होदों एक नम्बराव प्रिमिटिभ ट्रेड बेखौ नायदों आरो दुइयाव होनदों जाहैबाय डिस्टिंक्टिभ कालचार ओमफ्राय थिनाव जादों जुग्राफिकेल आइसोलेसन ओमफ्राय सारियाव जाहैबाय ओमफ्राय साइनेस अफ कन्टेक्ट विथ आदार कमिउनिटिस विथ लार्ज आरोखि ओमफ्राय फार्स्टआव जाहैबाय बेकवार्डनेस बे मोनबा क्राइटेरिया थाथारनांगोन एसटि जानोब्ला आरो बे लखुर कमिटिया जा रिपर्ट होदों बे लखुर कमिटि रिपर्टखौ माने मानगोनां भारतनि माने जौसिन बिसारसालि सुप्रिम कर्टआ बेखौ माने पास खालामदों आरोखि दा दिनै लखुर कमिटिनि जायनाखि माने रिपर्ट बे रिपर्टआ जुदिबा कनस्टिटिउसनाव गैया बे कनस्टिटिउसनाव गैयाबो दिनै भारतनि माने माबाया जितु सुप्रिम कर्टआ बेखौ पास खालामनानै दोनबाय जेब्ला अर्डार होना दोनबाय जेब्ला बेनो दिनै आइन जाबाय आरो बे आइनखौ दाननो हाया बेखौ मानिथारनांगौ आरोखि बे लखुर कमिटिनि मोनबा क्राइटेरिया बे एखेबारे मास्ट आरोखि नों एसटि जानोब्ला बे मोनबा क्राइटेरियाखौ नों फुलफिल खालामबासो नों एसटि जानो हायो बेखौ नों फुलफिल खालामबा नों एसटि जानो हाया आरोखि दा नों दिनै बे डिस्टिंक्टिभ माने माबा आरोखि प्रिमिटिभ ट्रेड होननाय बाथ्रा जाबाय प्रिमिटिभ ट्रेडआ सोरहा दं दा जोंनि खेथ्रआव जों बुंनो हायो गुबुन गुबुन ट्राइबेलफ्राबो थानो हागौ प्रिमिटिभ ट्रेड थागोन दा प्रिमिटिभ ट्रेड गोदो गोदाय जुग जुगनिफ्रायनो जायफ्रानोखि फोथायबोयो दा बर'फ्रा बिदिनो गोदो गोदाय जुगनिफ्राय फोथायबोनाय दङ माखासे प्रिमिटिभ ट्रेड जेनेबा दै बारब्ला दै गासोमनो हामा होननाय खोथा बेफोरो दै बारब्ला खुलुमना बारनाय दैयाव सुवा जायो माने मा होनो बेखौ दै बिमा बे माने बोराबो होनलायनाय खोथा दा बेफोर प्रिमिटिभ ट्रेडआव गोलैयो आरो जेनेबा जोङो बर'फ्रा फोथायो गोदो हाग्रा बंग्रा थानायमोन जेनेबा नोङो हाग्राफ्राव थांब्ला सुवा गोनां मानसिफ्रा बेखौ माने मैदेरा होसोयो होननाय बाथ्रा सुवा गोनां मानसिया हाग्रायाव थांनो हाया बेखौ मैदेरा होसोयो दा बेबायदि माने बिसासजोंनो बर'फ्रा समाजाव मोजां दाबोदों आरोखि सुवा सिथि गोनां जाथियाव गैयामोन आरोखि गोथारै थायोमोन आरोखि समाजा बेखौ मोजाङै मानिनानै सोलिबोदों आरो लोगोसे सुवा गोनां जुदि सोरबा न'खर दंब्ला माने गाज्रि सोमोन्दो गोनां हौवा हिन्जावनि गेजेराव सुवा गोनां बिदि सोमोन्दो गोनां दंब्ला बे न'खर दाउखा गाबो होननाय फोथायनाय बेफोर जोंहा प्रिमिटिभ ट्रेड आरोखि गोदो गोदाय बेफोरजोंनो बर'फ्रा सोलिबोदों आरो गोबां माने बिदिनो प्रिमिटिभ ट्रेड बर'नि गेजेराव दङ आं बे उदाहरण होनाय जाबाय ओमफ्राय डिस्टिंक्टिभ कालचार होननाय जाबाय डिस्टिंक्टिभ कालचारा जोंहा डिस्टिंक्ट मोनसे कालचार दं बर'फ्रा दा जोङो जेनेबा एम्फौ फिसिनो रोंगौ गोदो गोदायनिफ्राय जों एम्फौ फिसिदों माने मानसिया जेब्लानाखि जन्म जायो बे जन्म जानायनि उननिफ्रायनो बर'फ्रा माने एम्फौ फिसिनानै गावनि लाजिनायखौ फांथेनो थाखाय खुन्दुं दिहुननानै जि दाबोदों बिराद गिदिर मोनसे बर'फोरनि माबा बियो एखेबारे जेराव साइन्सआनो डेभेलप जायाखै साइन्सआनो जेराव गैया इन्डास्ट्रि जेराव जेबो गैया बे समाव बर'फ्रा गावनो हारसिंनो एम्फौ फिसिनानै एम्फौनिफ्राय खुन्दुं दिहुनदों खुन्दुं दिहुननानै जि दादों लुदों बे कालचार आरोखि जोंनि माने डिस्टिंक्टिभ कालचार जों मोजां मोजां आगर आखाइ लुनानै जों माने गाननाय जोमनाय देलाय मालाय खालामनो रोंदों बे जों डिस्टिंक्टिभ कालचार दा बिनि बादैबो जोंहा माने जिब जुनारफोरजों माने माबानानै जानाय फिसिनानै जालायनाय अमा फिसिनाय अमा देंखोनो गोरों जों ज' माबा खालामनाय दाउ ग्रि माने माबा खालामनाय बेफोर जोंनि माने डिस्टिंक्टिभ कालचाराव बेखौ गोलैयो आरोखि दाउखौ जों आरामजों आदार होनानै लेंहरनो हायो अमाखौ जों आराम आदार होनानै लेंहरनो हायो बे जोंनाव बर'फोरनाव बेफोर कालचारा दङ आरो बिनि बादैबो जोङो माने माबानाय ना हमनायनि आइजें आइला बानायनाय माने खाखि सेन सानाय खखा सानाय बेबायदि ओमफ्राय बे हाग्रा बंग्रायाव जिब जुनार साना जानाय एन्जरफोर बायदिसिना एन्जर सानायनि माबा आइजें आइलाफोर बेफोरो जेराव बेफोर जेराव दङ दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय जेराव बे डिस्टिंक्टिभ कालचार जोंहा दङ आरो बिनि बादै नों दाना फैदो जेनेबा जुग्राफिकेल आइसोलेसन बे जुग्राफिकेल आइसोलेसना बर'फ्रा थख' मोनसे जायगायाव थानो मोजां मोनो ज' थानो मोजां मोनो ज' थालायनो मोजां मोनो ज' थायो बर'फ्रा दा बे जुग्राफिकेल आइसोलेसन ओमफ्राय साइनेस अफ कन्टेक्ट विथ आदार कमिउनिटिस माने विथ लार्जार माने गुबुन जाथिजों माने रायज्लायब्ला लाजिनाय गुबुन जाथियाव फैब्ला खाथियाव माने थादेरनो लाजिनाय जायगा हगारना होनाय बे जिनिसा जोंनाव दङ आरोखि साइनेस अफ कन्टेक्ट जोंहा बे जिनिसा गैया मालायजों रायज्लायनो हाया जों दा जोंनि नङा गोबां ट्राइबेलानो बिदिनो गावबा गाव माने ट्राइबेल माने गावनि भाषा दं प्रिमिटिभ भाषा गोदो गोदाय रायज्लायनाय बे भाषा मालायजों मिलाया दा मिलायैनि खारनाव मालाय जाथिजों जों रायज्लायनो हाया मालायजों गोरोबनो हाया बै सोरबा जाथिया फैयोब्ला
जों जायगा हगारना होयो बिसोरखौथ' जों थाजाबा बे जोंनाव साइनेस अफ कन्टेक्ट जिनिसा दङ आरोखि ओमफ्राय बेकवार्डनेस मोनसे जाबाय लास्टआव बेकवार्डनेस जों बिराद बेकवार्ड गोग्लैसोनाय सानो जाथि दा बेफोर मोनबा क्राइटेरियानि गेजेराव दा राजबंशिया मोनसेबो गोलैया दा जेनेबा नोङो बे डिस्टिंक्टिभ कालसारफोर गैला प्रिमिटिभ ट्रेडार्सआबो दिनै जोबलांबाय दिनै दा बेफोर कारनाव बिसोर एसटि जानो हाया आरो आदिबासिफोर आंथ' दहाय आदिबासि सावथालफोर खोथाखौ नैबे कनस्टिटिउसनाव बाथ्रा बुंखाबाय बेयावनो बेसोर माइग्रेसनाव फैनायसो जानो हाया बे जायगायाव अरिजिन थागिबि जानांगौ होननाय बाथ्रा दा मोनसे राजबंशिफोरा बे माने बिसोरबो नोङो बे क्राइटेरिया बिसोरनाव फुलफिल जाया आरो नोङो माने थाइ आहमफ्रा नैबे कनस्टिटिउसनाव बेखौ होबथाखायो फिसा प्रिमिटिभ ट्रेड डिस्टिंक्टिभ कालसार दोनथ'दो बे नैबे कनस्टिटिउसनाव जानाखि मा होनाय दङ 366 साब क्लज 25आव बेबादिनो बिसोर बे जायगायाव फैनानै एसटि जानो हाया हाजार बिथिं बिसोरो बे एसटि मोना आरोखि माने बिसोर बे जायगायाव मानसि नंखाया नालाय एग्रेसन खालामनानै थाफैनाय बिसोरो जोंखौ माने गाग्लोबनाय रायजो खुंना थाफैनाय बिसोर मोना आरोखि दा बेफोर कारनाव दिनै बे 6 जनगोष्ठीया जे एसटि जाया बेखौ जों दिनै बुंबाय थादों आरो जाया आरो जों बे कच राजबंशी बाथ्राखौथ' आगोलाव जों बुंबाय थादों कच राजबंशी बाथ्राखौ बिसोर माने क्राइटेरिया गैया बिसोरा क्राइटेरिया गैयैखाय जाया होनना जों बुंबाय थादों दा जुदि बिथांमोनहा क्राइटेरिया मिलायोब्ला जायोब्ला क्राइटेरिया फुलफिल जायोब्ला मोनोब्ला जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया जेबो सोरहाबा जुदि क्राइटेरिया फुलफिल जानानै जुदि एसटि जायोब्ला मोनथों जों बेखौ बुङा खिन्थु बिसोरा क्राइटेरिया मिलायखाय बिसोर एसटि जानो हाया दा दिनै राजबंशीनि बाथ्राया दिनै बिसोरो आन्दलन खालामदों मैया आन्दलन खालामदों राजबंशीफोरा बिदि होननानै दिनै नैबे हाग्रामामोन बे लिरना होनायखौसो आन्दलन खालामदों बे बाथ्राथ' एखेबारे नंखाथाराखै जिनिसा बे ओरैनो दाय होलायनानै बुंनो स्कप लानाय आरोखि बे हाग्रामा लिरना हरबाय नालाय बे बिपिएल लिरना हरबाय नालाय आन्दलन खालामबाय बाथ्रा बे नंखाथारा बेखौ ओरैनो बानायनानै बुंलायनानै बोरैहाय माने माइलेज बोरै लानो हायो एडभान्टेज बोरै माने बेखौ डाउन खालामनानै बोरै माने बिदि मानसिखौ बोरै माने सेनानै लानो हायो जेरै गावसोर माने राजनिथिनि जायनाखि एडभान्टेज मोनो बेनि थाखाय बाथ्रा बुंनायल' आरोखि राजबंशी आन्दलनखौ मेन खोथा नङाना राजबंशी आन्दलनखौ जों खुन 1986 जों लोगो मोन्दों दा मोनसे बे माने राजबंशीखौ लानानै बा सोरबा 6 जनगोष्ठीखौ लानानै जोङो माने बे बिपिएफआ माबा लिरना होनायखाय होदों बे नङा आरो बे हयथ' सोरबा बिजेपि बा सोरबा कंग्रेसआ माने माबा खोथा होनायखाय होदों बे नङा बिसोरनो ओरैनो जास्ट पलिटिकेल माबा हिसाबै लाब लानो थाखाय बिसोर पलिटिकेल बेनिफिट लानो थाखाय बिसोर खोथा होदों जे जों 6 जनगोष्ठीखौ जों एसटि खालामगोन मागोन बेखौल' बुंनायखौ जों मिथियो आरोखि